नै लोगोफोर नायदो जोंहा बिखुनजोनि अननायाव। हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। बेनिफ्राय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मा मा शेयार खालामलांनो हायो बेखिनिखौ खिन्थिलांसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबा जाबाय। बुंनायाबो मा मा बुंफ्लाङो खुगायाव मा मा फैयो गोसोआव फैया हे थाम्फैया मा मा बुंफ्लांगारसै खुगायाव माबा बुंनो रोङा मोनलायबायहाय। जाथारला बुंनायानो आंनिया जोंहानि गय बागाना। नै माबायदि नुदों लोगोफोर बिखुनजोनि अननायाव मोनबाय फुजानि नामाव दखना गोदान निजि। ओमफ्राय नै दिनै दहाय ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय मालाय खना बेपारि मुनियारि फैना होना होबाय नै इखौबो लाखिना होबाय नै जों निजि लानो हायासैना निजि लानो हायिनि बिखुनजोआ बायना होबाय आंनो लोगोफोर। नै सनाबो खोमानि गानग्रा खोमाया लांगावआव दङ ना गोरनायाबो लांगावआव दङ ना जेबो गाननो मोनाखै बेनिखाय जेबो गाननायनिखाय लाखिना होबाय नामा अननाय मोननानै। आयौ माबायदि नुदों लोगोफोर नै समायगोनना समायासै आंदोलाय बेखेवना खिथिलायबाय आं। मोजां नुदों ना लोगोफोर खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों। दामि जि जोम लानो गोहो गैयाहाय लोगोफोर एकदम बेफोरजोंनो सोलिनांगौ जायो। हाया माथो जेसेबो खरसानो खरस फारसेनिफ्राय दामि मालायखौ मोजां गाननाय नुबा गाननो लुगैयो लानो लुगैयो मालायनि गाननायखौ नुनानै आरो जों लानो लुगैबा बहा जानो हायाबा दा लानो होनबा लानो हाया गाननो होनबा गाननो हाया बेफोरबायदि जालांबाय आरो मालायनिखौ नायना थानांसिगोन दे आरो फुजाफोराव थांबाथाय मालायनिखौ गाननाय जोमनायखौ नायनानै आयौ लाजिलायलाङो। महा थागोन महा मागोन बोरैबा लासिं सिं मोनखांलायलाङो बेथनोबो। बेलेगफोरा माबायदि जायो मिथिया आं बोरैबा आसुसु मोनखाङो मालायनि मोजां गाननाय जोमनायफोरखौ नुबाथाय आं निजिनिखौ नायनानै थानोनो समायाथ' आंनि खाथियाव बिदि जालायोबा आं बोरैबा मोनो निजिखौ निजि लाजिनाय मोनो। मालायफोरा लाजियोना लाजिया मिथिया आं माबा बोरैबा मोनखाङो आरो ओरैनो माबानायाव जेबो मोना ओमफ्राय गानबाबो जेबो मोना गाननो न'आव थानायाव गाननायाव गानगोन थांनायाव थांबाय बेनिफ्राय थांखांनानै माने मालायखो माबा गाननाय नुबा आरो ओमफ्राय इसोरनि खाथियाव थांना हैबाथाय निजिखौ एसे बोरैबा मोनखाङो आरो बायमान गोसोफोरखौ बोरैबा मोनखाङो। मोजां गानसोनायफोरनि खाथियाव आंबो थानो समाया बेफोरबायदि सानो आरो थानो लाजिखांनाय मोनो आरो निजिखौनो निजि बोरैबा मोनो। इसोरो जेबो साना दोननाय आरो खायफाया सानो माबायदि ड्रेस गानना फैदो ओरै होननानै ओमफ्राय खायफाफोरा बिदि साना थेवबाबो आरो निजिखौनो बोरैबा मोनो आरो बिसोरनि खाथियाव थानानै बिदि माबानो मा खालामबावनो लाजिबाबोथ' उपायथ' गैयाना लोगोफोर। लाजिबाबो बिदिनो थानांसिगोन दे आरो उपायथ' गैया जेनेबा आखाइयाव माबाफोर खामानि मोनसेफोर थानाय मोनबालाय मावनानै लानो हागौमोन। दा आखाइयावबो जेबो खामानियानो गैया माने मानसिना मानसि अखल मानसि थं मानसिल' जाना दङ जेबो खामानियानो गैखाया। बहाबा माबाफोर खामानि मोनोबा मावसिगौ आं जि दानो हागौमोन जिखौबो हिसान खुन्थाफोरा माबाजोबना दोनदो बेफोरखौ गायबालाय जागौमोन। खुन्दुं लाबोनाय गैयाना बेफोरखौ लाबोनांगोन दा बाबुआ देरथ'र' जोंहा फिसालाया देरथ'बाय इमान माबा जाबोथों होनबाना दासिगोन आं बियो दाबाय दिस्टार्ब होयोना दसेनो बिमा नागिरबाय थायो माने दा ओरैबायदि जायो बाबुखौ जुदि जोंहा फिसालाखौ जुदि सोरबाफोर लाखाना होयो होमबानिया माने आङो ओरैनो दसे समाय आरामै थानो लुगैयो माने खामानि मावनो इस्सा जाया आरो बेफोरबायदि जादों। बेनिखायनो आं दा जेबो खामानिखौनो मावनो इस्सायानो गैथ'वा माने मावथ'वाखै आरो फिसालाया बायमान देरबासो मावसिगोन आरो आं
दा एकदम ओरैनो जिरायना थाबाय थानोसो लुगैयो इदिनो खारथिंफा मेङोना थिगसे मेंनाय मोनो बेलेगफोरा माबायदि मोनो मिथिया आं बिराद मेंफानाय मोनो हाखवा मोनसोयो बेफोरनि थाखायनो आङो दा लोगोफोर जेबो खामानि आखायाव लाथ'वाखै आरो मावबाबो माने फिसा फेनला ओरैनो बेग हेबनाय माबा हेबनाय बेफोरखौ मावबाय थादो थेवबाबो आरो बेफोरजों जायाना सोलिनो हाया बेग गांसे हेबगोन बेयावबो बेसेबांबा दिन 10 दिन 20 दिन गाहाम लाबालाय बेग गांसे हेबनायाव मा माबा जानो आंनियालाय मा उदायनोसै जेबोआनो उदाया जेबोआनो जाया आरो राहायानो गैला माला देरगोन सानगोसोबाय आं माला देरनानै हारसिं गेलेनो हानाय जागोन दा एकदम लागा मानसि खासे थाखाबायानो थानांगौ जोंहा ओरैबायदि हारसिंखौनो हेंगारनो हाया दा नै जाखां लोंखां दसे उन्दुलायबाय उन्दुनायखायसो भिडिअ लानो मोनलायबाय आङो उन्दुआबा सान्सआनो गैया आंहा भिडिअ लानायनि हायानो मबाइलखौनो सेख'बाय थायो लोगोफोर मबाइलखौ सेख'बाय थानायखायनो आं भिडिअ लानो हाया नालाय दा उन्दुना दङ बेनिखाय आं दसे भिडिअ लाबाय आरो लोगोफोर नोंसोरो माबायदि केमेरा मबाइल हमनानै भिडिअ बानायो आंनियालाय माथो आखाइया सासोयो केमेरा हमनाया सायोना साया जाखो नोंसोरनियालाय लोगोफोर आंना मासे सायो इदि दसे समाय 1 मिनिट टाइम लाबानो माने जि रम सायोना आखाइया आयु थानोनो हाया भगबान रक्तासो आंनोबो जातनो लारु बानायग्राफोरा ओइ बोरमाया जानोसै नै आयौ फिसा बादावलायदो गथ'आ गिया खै केजि इयो सेरथाम ए लोगोफोरनो जोंहा माने सम सम माने तिनथाला बानायो नालाय अमानि थाखाय अमानो आदार गैया जायोना बिनि थाखाय बानायोनो बिसोरखौ लारु बानायनो होदोंमोन आरोना एमाव राजा आयौ खामानिफोरानो जेथिबो आधा केजिस्रां जाजोब्बाय आंना लोगोफोरनो प्लास्टिक वायार बेग मोनसे हेबबावनो लादोंमोन नै इखौबो हेबहां खालामनानै हेबनायानो जायाखै माबा नेवमानल'सो जुरिना दोनबाय हेबनोनो खमाय मोनाखै इयाव थालांबाय थादो र' बिदिनो नै फिसा बानायनायदोंमोन आरो ससे नेवमान माबा थालाखिनिखौल' बानायना दोनदो ज'आ माने खिथुखिनिखौ इयो जनाया इखिनिखौल' बानायना दोनदो ओमफ्राय इखौबो दा कमप्लिट बानायनो इयावबो दा आंना खैदिन लायो पात्ता गैया दा आरो फुजा सफायनायदो माबासो जाबावलायसिगोन आंना इयाव थाबावलायसिगोनसो फुजा नायनाय मानाय इयाव टाइमखौनो होनो मोनबावनाय नङा आं दा हेबनोनो मोननाय नङा बासोगारो दानि बानायनानै बाया जबाथाय दसेनो जायो बानायबाथाय हेबबाथाय हेबनाय जायाना हरावल'सो हेबनांगौ इबो बेग हेबनाय भिडिअ लाबोनो नागिरनाया आंनिया बेग हेबनाय भिडिअखौनो लानो समानो जाया आंनिया हरावल'सो बेग हेबनाय जायोना बेगखौ बेयाव आरो बबे भिडिअ लानो आं लाइनसे हेबनायाव आरो नै जोंहा ना लाखिलायबाय आरो ना लोगोफोर मा ना होनोथाय मा ना होनोमोनबा कस नासो ना मासो होनदोंमोनबा दहाय बेपारि फैदोंमोन इयाव लाखिदों मियायोहाय खुमब्राजों जादोंमोन ना मियायो बयलारजों जादोंमोन ना खुमब्राखौ इनिनो माने थाइसे गिदिरमोन ना बेखौ गथाय जाजोबाखैमोन लोगोफोर माने सिथासे दोन्दोंमोन आरो बे सिथासेजोंनो दिनै ना लाखिनायखौ बेजों जानोसै आरो बेजोंनो संनानै जानोसै ओमफ्राय बारियाबो जा अख्राखाना लोगोफोर एकदमबारे एसेबां मानिनि नाङा होनना बुंबाबो जर जबस्थि होना गालाङो माने नाया 200 250नि जादों ओरै 200 नङा 250नि जादों ओमफ्राय 200 हरगोन होनना बुंबाय थादों फैसा गैया नाङा खम हर होननानै बुंबाबो मानिया माने एकदम जर जबस्थि होना गालांथारो इमान नाखौ बाखि खालामना गालांलायबायना दा उनाव आरो लांनो फैबा माखौ हरलायोलाय
फुजानि दिनफोराव ओरैनो फैसा गैया जाखादो एकदमबारे इसोरबो बेफारिफोराबो जर जबस्थि होलांगारो माल बुस्थुफोरखौ टेनसन जाखाजोबदों गाननाय जोमनाय बायनो हायिनि बानायनि एकदमबारे इसोराबो जर जबस्थि होफैनायखौनो गारा होजाफिननायखौनो गारा ओंखामा मोनबाय आंनिया होबा बारदबदो नामा ओंखाम बहायना होदोंमोन आङो ओंखामा मोनबाय लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिखौहाय दा लासैनो संसिगोन माने बाबुनि बिबैया मोखौ स्लायनो थांदों न'आव रावबो गैया नालाय मोखौ स्लायनो थांदों ओमफ्राय बाबुखौ दा जुदि फैनानै लाफायो होमबानिया आं ओंख्रिखौ संसिगोन आरो नङाबा बिराद डिस्टार्ब होयो ना एवनाय मानायावनो गोबावद्राय जागोन ना आंनिया डिस्टार्ब होबाय थागोन बेखौ दा लाबाथाय लासै संसिगोन आरो आङो संनायफोरखौबो खिथिबाय थानो हायाना माने जोंहानिया एकदम इसिं न'आ ओरैबायदि खोमसि माने लाइट लगायबाबो स्रां लाइट लगायबाबो सानावबो लाइट लगायबासो स्रां स्रां नुयो खोमसि मा जाखो मा बामनांगो ओरैनो मोजाङै नुवा आरो ख्रा ख्रा नुवाना बेनिखायनो आङो ओंखाम संनाय मानाय बेफोरखौ भिडिअ लानायानो जाया मालाबा खिथिबाबो बोरैबा फुरलाला नुयो केमेरा मोजांखौनो नुवा है मा जाखो बाम मा बाम नांगो मानो बाम नांगो बाम जागासिनो नै बाम नांगोनो आयौ आंनि फिसा खनाखौनो इनो हायो नैनो मो थांनो नों हाबगोन गोनाङा गथ'खौ थुखैनो मोनबावाखैसो दा बेखौ थुखैना ला स' बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय